खुलुमबाय स्टुडिअ दं आं रबिन बसुमतारी। सोमावसारनायनि गिबि मुंख्लं सुजित नार्जारी बिथांनि मुसुखा गायसननाय दिनै हाबाफारि बेवहाय लादों साउथ क'क्राझार आन्चलिक कमिटि आरो क'क्राझार डिस्ट्रिक्ट एबसुनिफ्राय आरो जोङो सरकारनिफ्राय 2,80 लाखनि मोनसे प्रजेक्ट बेवहाय बानायनाय जादों। बड'लेण्ड सोमावसारनायनि गिबिसिन मुंख्लं सुजित नार्जारी बिथांनि जि मुसुखाखौ आगोलावनो क'क्राझार जिल्ला एबसु आरो साउथ क'क्राझार आन्चलिक एबसु जयै बेवहाय बाथिपारायाव लामा सेराव बानायदोंमोन आरो बेवहायनो जोङो बिथांखौ गोबाव बोसोर सिबिबोबाय। नाथाय बिथाङा जिहेतु एसेबां गिदिर मोनसे सोमावसारनायनि गिबि मुंख्लं एबा बर'फोरनि थामोनथानि राजखान्थि मोनथायनि जि सोमावसारनाय बेनि गिबिसिन मुंख्लं बे हिसाबै बिथांखौ जिखिनि सन्मान होनांगौ बेखौ जोङो सम्पुर्ण खालामनाय आगोलनि समाव हायाखैमोन आरो दिनै बे मुसुखाखौ गायसननाय जि हाबाफारि बे फुल फ्लेजेड मुसुखा जागोन बिथांनि आरो बिनि बेक साइडथिंजाय बिथांनि जि जिउ जारिमिन बेखौबो लिरनायनि थाखाय बेबस्था खालामनाय जादों आरो बेखौ जोबोद मोजाङै आरो गिदिरै बानायनो सानदों जेराव जोंनि माहारिजों लोगोसे गुबुन माहारि एबा बड'लेण्ड सोमावसारनायनि सायाव रिसार्च खालामनो फैग्रा गुबुन मानसिफ्राबो फैनानै बे जायगायाव दर्शन खालामनो हायो बेवहाय बिथांमोनाबो बाहागो लाफैनो हायो नुजाफैनो हायो बे गासैबो बेबस्थाखौ खालामनो थाखाय थिग खालामनाय जादों। आङो दिनै गोजोननाय मोन्दों जे बिराद गिदिर मोनसे खामानि जों आगोलाव BLT सोमावसारनायनि गिबि बिथांमोननि दैदेनगिरि बिर सिलागां बिथांनि मुङावबो मुसुखा बानायखांबाय। सुबुंथुनि थान्दै बिनेस्वर ब्रह्म बिथांनि मुसुखाखौबो बानायबाय। जोंनि बर' थुनलाइ आफादनि आगोलनि आफादगिरि ब्रजेन्द्र कुमार ब्रह्म सारनि मुसुखाखौबो इनस्टल खालामगासिनो दङ। दा बेबायदि गोबां जोंनि आगोलनि बिर जोहोलावफोर जायफोर हारिनि थाखाय जुजिबाय हारिनि थाखाय जिउ होबाय बे गासैनिबो मुसुखाफोरखौ जों फारि फारि बानायदों। नाथाय सुजित नार्जारी बिथांनिया थालांदोंमोन दा दिनै बेखौ बानायनो मोननानै जोबोद गोजोननाय मोन्दों आरो बोसोरसेनि गेजेरावनो बिथांनि मुसुखा बानायनाय पार्क बानायनाय गासैखौबो कमप्लिट खालामनो थाखाय जोङो टारगेट लादों। क'क्राझार सेरफांगुरि बाजार श'रुमा बैसागुनि धामाका अफार लोगोसे लन काम एक्सचेन्ज मेला होगासिनो दं। क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमा 10 एप्रिलनिफ्राय 14 एप्रिलसिम बैसागुनि धामाका अफार आरो लन काम एक्सचेन्ज मेलनि खाबुफोर होगासिनो दं। नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमाव खुंफुंजानाय बैसागु धामाका अफार एक्सचेन्ज मेलाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमा लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों। बेफोरनो जाबाय 95% लन, फ्रि हेलमेट, 10 लिटार पेट्रल फ्रि, एभरि पार्चेस, गुबुन गुबुन मडेलनि बाइकफोरखौ नायनानै 2,000 निफ्राय 3,000 रां कास्टमार अफार होनाय जागोन। आरो 500 रां होग्रोनानैबो गोसो बायदि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन आरो गासै गारिजों लोगोसे अल भेहिकल्स एक्सचेन्ज एभेलेबलबो होनाय जागोन। आरो नोंथाङा आबुङै मिथिबावनो थाखाय 6003817191 एबा 9101598021 आरो 9101547892 बे जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन।